खुलुमबाय। दिनै 14 फेब्रुआरि 2024 मायथाइ। फैदो दानिया मिथिनानै दिनै गोदान खौरांफोरखौ। क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों। क'क्राझारनि एसिएस आरो एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ एसएस फाइनाल 12 फेब्रुआरि टु 13 मार्च जानो गोनां जोबथा एग्जाम आरो एसएसएलसि जोबथा एग्जाम 16 फेब्रुआरि टु 4 मार्च जानो गोनां एग्जामखौ लानानै एग्जाम जाबाय थानाय मिरुनि 100 मिटारसिमाव साबानि बारा सुबुं गमा थुबुर जानो मोना आरो गोबारै जेबो साउन्ड होनो मोना एबा मिउजिक दामनो मोना बेबायदि रुल फोसावना होनाय जादों। लेबु फिथाइया आसाम रायजोनि मोनसे फिथाइ महरै गनायथि मोनबाय। आसामनि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा बेखौ फोसावदों। बेयो आसामनि लेबु आबाद खालामग्रा आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय 2015 मायथाइयावसो लेबु फिथाइया GI टेग मोनदोंमोन, नाथाय दा लेबु फिथाइया रायजोआरि फिथाइ महरै गनायथि मोननाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बिमाया गावनि असे गोरबोनि फिसा 3 बोसोर बैसोनि गथ'खौ बुथारनानै बस्थायाव सोना बिसिना सिङाव गारना दोनदों। बे जाथाया मरिगावनि महेनगुरियाव जादों। मा जाहोनाव बिमाया गावनि गथ'खौ बुथारखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। मरिगाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै दायो बिमाखौ एरेस्ट खालामबाय आरो रायजो राजाफ्रा बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो गिखांनाय फोरमायदों। NLFBनि 3 सोद्रोमाफोरा सारेन्डार जादों। बिथांमोनखौ दिखियाजुलिनि अरुण औवारी आरो बाक्सानि थानेश्वर बर' आरो उदालगुरिनि सन्जिब बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। सत्यरन्जन बराया मिशन स्कुलफोराव सरस्वती फुजा होनांगौनि एबा मानिनांगौनि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बिथांखौ आसामाव सिनायै रावबो गैया। बे खेबल' नङा, बिथाङा सिगांनिफ्रायनो हारि माहारि आरो धोरोमारि बिथिङाव धोरोमारि बेले-बेजे खालामबाय थानायखौ जों नुबोगासिनो दङ। थारैनो रन्जन दैमारि बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय गमारसिगोन नामा? रन्जन दैमारि बिथांखौ खम समनि गेजेरावनो बख'सिगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिथाङा फोरमायदों दि बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायगासिनो दं होन्नाबो बिथाङा फोरमायदों। 17 बोसोराव गोसो जायोब्ला हाग्रामा महिलारियानो बिथांखौ बख'नो हागौमोन होन्नाबो प्रमद बर' बिथाङा बुंदों। थांनाय एसएस फाइनाल एग्जाम जागायजेननायाव इंराजि पेपारआ लिक जानायनि दायाव परबतझरा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल रमेन्द्रनाथ रयखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय क'क्राझार इन्सपेक्टर अफ स्कुलनिफ्राय आरो बिथांनि हेंथा डिपार्टमेन्टेल प्रसिडिंबो खालामनाय जागोन। दिनैनि खौरांफोरा एसेयावनो जोबथ'बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे गोदान